2024 मायथाइनि 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गथायबाय दुलाराय बर' फरायसा आफादा। फरायसाफोरखौ थुलुंगाखांनायनि थांखिजों सिगां बोसोरफोराव होबोनाय बादिनो देग्लायबो 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गथायबाय दुलाराय बर' फरायसा आफादा। मख'जाथावदि दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनानै गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादाव 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावबोदों। बेबादिनो देग्लायबो क'क्राझार जिल्ला बनरगाव खाग्राबारिनि दिहुं स्पर्ट्स क्लाब आरो लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों बर' बिजोंजों फरायनानै देग्लाय 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव 10थि मासि आवग्रिनो हानाय सा 14 फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय जायो। बे फरायसाफ्रा फारियै सेथि मासियाव कमलास गयारि 93.83%, गफुर बड' हाइ स्कुल बिश्वनाथनि। नैथि मासियाव देरहासार बसुमतारी 93.17%, माख्रा ओइचएस स्कुल बिजनी। थामथि मासियाव बिशाल स्वर्गियारी 92.83%, जयभद्र हागजेर बड' हाइ स्कुल बाक्सा आरो प्रियंका कसारी 92.83%, इउएन एकाडेमि क'क्राझार। ब्रैथि मासियाव हेलिना बर' 91.83%, फुंबिलि सोलोंसालि दुवारकुसि तामुलपुर। बाथि मासियाव निजोम बर' 91.5%, बाथौ आश्रम ओइचएस स्कुल बाक्सा। द'थि मासियाव नयनमणि बसुमतारी 91.33%, बाथौ आश्रम बरिमाखा बाक्सा। स्निथि मासियाव हादुंगोरा बसु 91.17%, ओंमा आरबिएम ओइचएस स्कुल बिजनी। दाइनथि मासियाव रैरुप बसुमतारी 90.33%, सानजारां बर' फरायसालि आरो भिमिका गयारि 90.33%, हाथरखि फरायसालि सालबारि बाक्सा। गुथि मासियाव लिपम बर' 89.83%, फुंबिलि सोलोंसालि दुवारकुसि तामुलपुर आरो जिन्टु स्वर्गियारि 89.83%, जयभद्र हागजेर बड' गोजौ फरायसालि। जिथि मासियाव मरमि गयारि 89%, सालबारि ओइचएस स्कुल आरो मिरसोरां नार्जारि 89%, जिके एकाडेमि दतमा। गासै सा 14 फरायसाफोरनो 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था महरै गांफायै मान बिलाइ, 10,000 रां, मुगानि साखि खुगा लाइसि, खौरां बिजोङाव एबसु बिजाब बायदिनि गेजेरजों मान बावो आरो बेजों लोगोसेनो गुबुन रावारि फरायसाफोरा बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि आवग्रिनो हानाय सा 6 फरायसाफोरखौबो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बरायनायजों लोगोसे मान बावनाय जायो। कमलास गयारि। सेथि मासि बर' बिजोंनि मेट्रिक सेथि मासि आवग्रिनो हादों दिनै कमल कुमार बान्था देरहासार बान्थाखौ नोंथांमोननो गथायबाय। माबायदि मोनदों दिनै गोसोआव? मोजां मोनदों, माने जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्रायथ' माने बिदि मोनफेराखैमोन नालाय, देग्लायसो फार्स्ट टाइम आरो ओंखायनो मोजां मोनो आरोना। फरायसालिया बबेयाव नोंना? फरायसालिया गफुर बर' गोजौ फरायसालि बिश्वनाथाव, बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट। माबायदि फरायदोंमोन बे मेट्रिक आनजादनि थाखाय? माबायदि जेनेबा फरायनायाथ' एथबां बांद्रायबो माने बांद्राय टाइम नङा आरोना, मेक्सिमाम 4-5 आवार्स होनबाबो रेगुलार आरोना, कनसिस्टेन्टलि बिदिनो। स्कुलनिफ्राय, फोरोंगिरिफोरनिफ्राय, बिमा बिफानिफ्राय माबायदि मदद मोनदोंमोन नोंनि फरायनायाव? माबायदि थुलुंगा मोननो हादोंमोन? थुलुंगाखौथ' गासिबो होखादोंआनो, जेनेबा बिदिनो अबेबाफोर बिदिनो मिथिंफोर जायोना, बेफोरावहाय बेलेगफोरा लोगोफ्रा थाङो, ओमफ्राय जोंबो थांनो लुबैयो, ओमफ्राय सानो आरो जेनेबा दा बिसोर गिदिंबाय थाथों, उनाव जोङो जेनेबा गिदिङालासिनो उनाव जोंनो माने गावसोरथ' मुंदांखा जाहैदों आरो गिदिं गिदिं, जों न' सिङाव हाबसो हाबसो दिनै बेवहाय माने बिदि फरायनायजों मुंदांखा जानायखौ एसे गोग्गानाय मोनो आरो न' सिङाव हाबसोनासो थागोन। आनजादनि सिगां माबायदि थांखि दंमोन? बेसेबां पार्सेन्ट लानो गोसो, बेसेबां माबायदि? आनजादनि सिगांथ' 95+ लानायमोन आरोना, टप 10 बिदिखौथ' सानाखैमोन, जायखिजाया 95 प्लासमोन। ओमफ्रायो पेटार्नानो सोलायना होबाय, एसे टाफ जाबाय सिगांनिफ्राय, 25%सो टाफसिन। 93.83%। गासिबो साबजेक्टआव लेटार। इयुनाव मा जानो लुबैयो?
मा जानो गोसो इयुनावहाय सासे डक्टर दायो एडमिसन लाबाय नामा एडमिसनखौ लाथ'वाखै लानो नागिरदों बेयावनो साइन्सआवनो बबेयाव लागोन एडमिसनखौ गफुरावनो